गिबियावनो आङो बे सान्थिपुर ओनसोलनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायग्रा रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखर जासिहरग्रोदों जे सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जे 2 बोसोरसालिया जथुमा बेखौ दिनै खुंफुंदों। दा जोङो हाबाफारि बायदियै फुंबिलि समावहाय जे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला उरायहोनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बे मोनथाम हाबाफारिखौ लादों। बिनि उनाव जोंहा थान्दै मेल जागोन आरो बे थान्दै मेल जोबनायनि उनाव जोङो बे ओनसोलावहाय मोनसे सोलिबाय थानाय थासारि जे जेंना जे इलिगेल इनक्रचमेन्ट आयेन बेरेखायै हाग्रा दानस्रांनाय बेखौ जोङो लानानै जे ओनसोलनि लाइमोन आरो मेलेमजिबिफोरजों मोनसे जर'खा सावरायनाय जोङो लादों। बिनि आयदाया जाहैबाय हाग्रा दानस्रांनाया इयुननि खैफोदफोरखौ बरायनाय। बे टीमखौ लानानै जोङो ओनसोलनि सानसुमै आरो लाइमोनफोरजों सावरायनो जोङो 11 बाजियाव थि खालामदों। बिनि उनाव जोंहा गेवलां मेल जागोन। दा बेबायदिनो जोङो बे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2 बोसोरसालिया जथुमाखौ जोङो दिनै खुंफुंदों।